তরুমালা দেব বর্মা, কোথায় মুখ শশী কুমার, আপনি পরে মানেন্দ্র দেব বর্মা, কোথায় মুখ কৈশমণি দেব বর্মা, শুভ কাকি, কোথায় মুখ শুভ যোগেশ, আপনি পরে তো রাজকন্যা দেব বর্মা, কোথায় মুখ রবিরা, দেব ছড়ি পশ্চিম টকসাইয়া গাঁওসভা ও গাঁওসভা কিন্তু আনি आसारामारि हाल हाल केन्द्रनि खालायो ओंखे बर'नो आं आगि कग्रि मानि दं 2021 मार्च मासनि 10 तारिखआव अबजत पालानो बुद्रिबै आना जितिरि मानि दं बर'नो आं कग्रि मानि दङ आं जुदि बुट जितिखांखाय आनि एकटा बছरनि सेलारि आं बर'नो नाहिनि प्रत्येकटा गाँवसभा रि थाङो एंखाय उसाङो आंगो रिका कामो हानानिबो ताबो अर रिका तारपरे बसखांगो रिजांनाय निनि अबताम हिनाय पूर्व बेहला रजांनाय पूर्व बेहला हेंखाय 17 तारिखआव रजांनाय हे आवन परे नायनाय ए एलाकाव तेते सब बबो बाकी दं आबर रिजन बागै चेष्टा नानाय आइसिखौ ओंखाय आं बेलाय हामबाय माइ आफारो जारा नायतंनाय टिभिओ नायतंनाय एवं जत्त ताखौ बुखुं रंनो आनि जवानि चिबाय एवं हरा आना बुट राय रंनो आं आनि हामबाय याफारिनो आनि अ किचिसा आं जे याफारवानि अब बरफ जेकुनु जागा फान चुकथुन हिनि आं बरनो रिखा प्रत्येकटा गाँवसभा रिबि थानाय बकामियाव ओरै माने अबखाय अबखाय पश्चिम टकसाया गाँवसभा दिनै आं रिखा 21 जना हामबाय दिनै र सिनि पश्चिम टकसाया आन्दा 26 असम्बली कन्स्टिट्युएन्सि जों जेराति बारलेन काम कायसा सिनि साबि रसुरि नान हालाल आश्रम बायदि सिनि बरं मोनां एमसि नि सेलारि ब जे सिनि एडिसि संमारि फाइनसि माने सिनि पाब्लिक रन सामान जे ब बिदि पाइङे फायगाय दिनै सिनि सेलारि बाङाय मानि गाबो दिनै सिनि र जेराति बारलेन आवाय मं बंखा प्लास अपकमिंग सिनि जे बिसि इलेक्शन जों गाबनो टिबो दाल बिदार कक सालायया बेलाय हामबाय मारि सिनि बरं मोनां एमडिसिनो ओ जे इलेक्शन संमारि सिगां जे ब जे कक रिलांमानि सिनि नाइन हालाल आश्रम बायदि जे पाब्लिक रन ब अकनो बतिनि फुलफि फायगा पश्चिम टकसाया फाय आउन बगै बेलाय बेलाय के हामबाय काप्ले हामबाय मारियो गोबांमा लिडार गोबांमा पार्टी खायो किन्तु कक गोबांमा लिडार रियो किन्तु बहाय लिडार जे कक नांनाय बनानो फर्स्ट टाइम आनि लाइफ आं नुको आउन बगै बना फैसा हानाय एगेन बना हामबाय जे ताक बो जे तिब्रामा थाव फायको जों जतनो साइमानो सिनि तिब्रासारो माने तामनि अस्तित्व माने गोबां थांनाय दं हातरु तुरु बे ताक बो गोबांमा बर आमथिहाय रांकुसिनि लो पदनि लो बै ताक बो निजिनि जातिनो जला सुग्लुबै माने सा कानाय काइ दं आमथिहाय बरनो आबनो खोथानो मुसंनाय नों साइजों कुनै थांमा बायंब्ला थानानै सुंजाब कोनो तिब्रासा पुलिस दफा तिब्रासा मा थानाय तामनाय हिन्दी नों आ जागा काइसा बरक नों खरसा बरनो हामया सावै नों कुसो काइ थांमानो नों पोस्ट मानानो पद मानानो पोजिशन मानो पावर मानो किन्तु आव बाय सिनि जाति मोथां जागला तामनाय नों जुदि ठीक न तिब्रासा बै दं गाय तिब्रासाना हामजाबै दं गाय तिब्रासानि बागै फाइट खानें दं गाय नोंसिनि मलास सबाव फायदि बबाग्रानि खानसानि मारियो लगिरिबन या आंनाव न सारामु संग जे जागा सं 1.5 मास बाय सं एडिसि हाय हापांगो सं हायमान गासु कम समायो नोंसिनि यागो सं गोबां मो सयनो का नोंसिनि जे किलोमिटार गेट कमन सं आबना पिफुल थायो हादरिया सं 1000% माने एसुइ सं जे बराव बस्त तिब्रासा जाफा जे जाते सं बबाग्रानि खानसानि मारियो